Hello guys, good morning. बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायहरग्रोबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जादों मोनसे ग्रेन्ड पार्टि। जोंनि जारा फाग्ला खन्थामालि खेराइ हान्जानि मोनसे गिदिर पार्टि। बे पार्टिनि गेजेरजोंनो जों दिनै सानै मोसाखावरिखौ बिदाय होनो सानदों। बे सानै मोसाखावरिया जोंनि हान्जानि गुबै मोसागिरिमोन। बिथां मोसाखावरि सानैया बिदाय लानायनि जाहोनानो जादों बिसोरनि हाबाया एबा जुलिया थिग जाखाबाय। ओंखायनो बिथांमोना जोंनि खेराइ हान्जानिफ्राय बिदाय लानो गोनां जाबाय। बिथांमोनखौ जों रंजा खुसि बिदाय होगोन। दिनैनि सानाव जोबोर गाजा गोमजायै बिथांमोनखौ जाहोयै लोंहोयै दिनैनि बे बिदाय बुब्लियाव मोनसे गोसोखां एबा मेम'रि लाखिनाय हिसाबै गिदिर पार्टि लाखिनाय जादों। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो। नैबे समाव जोंनि संनाय खावनाया सोलिगासिनो। नै बेदर एवगासिनो सासेया। ini अमा बेदर सानै जोंनिया सासे देगासिनो। अमा बेदरा मोनसिगोन दिखांना होसिगोन। बे दालिया मोनबाय बे समाव। Ini pamer jauh nैबे जाबाय लकेल बेदर, लकेल दाउ बेदर। नै लकेलखौ लागायबाय।
एसे सिनायथि हिसाबै नांगौ जोंहा दैदेनगिरि होना लादों खोब मोजां जादों आरो बे माने बे हाबाफारि गिदिर लादों जोंनि दैदेनगिरि मोना खोब मोजां जादों मानो होनोब्ला फार्स्ट जोंहा खेराइ जाजेननायनिफ्रायनो जोंहा मोसानाय गोबां खस्थ' खालामनानै माने मास्टारजों एबा जोंनि फोरोंगिरिजों फोरोंजाबाय बेयाव माने फोरोंनानै गोबां जोंहा देरहासारबो जानो हाबाय फारसेथिं जोंहा मोसानायाव हिसाबै जोंहा प्रग्रामबो गोबां जाबाय हिसाबै जोङो बेखिनिखौ मावनो गोनाङा जोंनि बे कर्तब्य एबा जोंनि मोनसे खामानि दा आं एसेबां मिथिजोबा सोंनानै आरो खेराइयाव थानाय मानसिफ्रा मोसागिरिफ्रा गासै फरायनायाव सोंनानै आरो सिरि साकरिया दसे समनिफ्राय बिदाय लागोन बिनि बिथांनि जर जुलिनि थाखाय हानजाखौ दसे सम नागारनाय बायदि जाहैसिगोन थेवब्लाबो खावलायखादों सम सुबिदाखौ लानानै उनावबो जों हानजाखौ हेफाजाब होफैयो बेखौ खावलायखादों जोंबो बिथांखौ जोङो गोबां गोजोन होनो हानाय बेसादजों दिनै हामग्लायनो बावनोथ' हाखाया थेवबो जा जोंनि हानजानि गेजेरजों जा एसे नेमखान्थिखौ लाखिनो गोनां जायो बे हिसाबैनो खालामनो नागिरदों बेनिखाय दिनै बिथां फरायना माथु बर' माथु जोंनि बे आफाद गसंथानानै गावनि सिनायथिखौ लाबोनो थाखाय जोङो जोंनिफ्राय मोजां खौरांबाव गोथार जुलिनि जोङो मोजां रादाब खोनाबावदों बिथांमोननि लोगोसेनि गामिनिनो जुगामि बिथांखौबो जोङो दिनैनो सुबिदा मोननायलाय दिनैनो मान बावखानो सानदों बिथांखौबो एसे गावनि सिनायथिखौ गिबियाव गसंग्रोनो थाखाय खावलायबाय खुलुमनाय थाबाय बिथांमोननिसिम जोंहाथ' आरो जोंनि आफादनिफ्राय गिलिर थफ्ला बावनो हाथ'नाय नंला सम सुबिदा मोनोब्ला उनाव सानसिगोन बेफोरखौ थेवब्लाबो दिनैनि नेमखिनिखौ जों खालामसै दिनैनि बिश्व बर' आरो थाखानाय आदा गथेन आसारि गोजोन हामलायनाय थाबाय दायो लोगो लोगोनो जुगामिखौ एसे दिन्थिनो थाखाय खावलायबाय कसारि आरो नै जतन बर' बिथांमोना मोजां बोरोलै जोंनि मान बावनाया जोबलांबाय दायो दं बिदाय सान बावनाय बिदाय सान बावनायखौ जोंनिनो दैदेनगिरि बिथां बिश्व बर'खौनो दिनै मुंख'थिनो थाखाय खावलायबाय खुलुमबावबाय दिनैनि जा फरायसा समाजनि खेराइ आफादनि समाव दिनै मावफुंखौ गथ'फोरा मानसिनि जिउआव फरायनो थाखाय बेखायनो बेफोरखौबो सोलिनानै खारनो नाजानांगोन बिथाङा जिखिनि बुंबाय जेन बेफोरखौ बिथांमोननि अनगायै गासै मोसाखावरिफ्राबो जेन गोसोआव लायो आरो बिथांखौबो निमाहा होयो आं बेखौ खावलायखादों लोगोसे दा बेबायदि बिदाय होनाय समाव आं मोसाखावरिफोरनिफ्रायनो सासे खावलायनो सानदों जेनेबा माधुमोन एबा जुगामिमोनखौ दिनै बे समाव मा होननानै जेनेबा बुंगोन हामग्लायगोन आरो मोसानाय समाव गेना गोरोन्थि माबाफोर जाखांदोंबा जाय गोरोन्थि निमाहा बिनायनि थाखाय बिथांमोननिसिम माबायदि हामग्लायगोन बिथांमोनखौ मोननानै माबायदि मोनदांदोंमोन बेखौ नोंथांमोननिफ्राय आं खावलायनो सानदों
जि हायो एसे बुंबानो जाबाय दिनै बिदायनि समाव बुंनो हायोब्ला मोजां जागोन गिबि गिबियावनो आङो बुंनो हागोनखौ सानदों जोंनि प्रणिता मायखौनो थोंजोङै बुंबानो जाबाय जे मा रखम मोनदोंमोन बिदाय होनानै मा रखम मोनखो खेरायाव जमा थानायाव माबायदि बिसोरो बिसोरनि केरेक्टारफोरा माबायदिमोन जास्ट थोंजों बुंजोबो नङा नोंसोरनिफ्राय दे फंनै बुंबानो जाबाय थोंजों जेबो नङा लोगो गोजासो दिनैनि बे बिदाय हाबाफारिखौ सामलायलांनो हानाय सामलायगिरि आरो दामगिरि नोंथांमोन आरो आंनिनो लोगो मोसाखावरि नोंथांमोन आंबो बे खेराइ हाबाफारियाव फैनाया बारा गोबाव जायाखै बोसोरसेबो जायाखै आंबो मोसानानै गोजोननायखौनो मोनदों आंबो आरो जेरैबायदि फोरोंनाय आरो अननायफोरखौ मोननानै आंबो गोजोननाय मोनदों बेयाव नाथुरमोनखौबो लोगो मोननानै गोजोनदों जिहेतु जों सिगां लोगो जाफेराखैमोन आरो दा खेराइ आफादाव फैनानैसो आं बिसोरजोंबो लोगो मोनलायदों खैना नोंनिया दिनैसो दाउबो मोनगोन ha oh जों जानायसै ओंखामखौ हिन्जावसाफोरा रानना होसिगोन Marah video ya karena gitu. Marah juga pada jam. Kasih. Karena ini kalau muter dari Indonesia mana? Oke, bakwan satu ini kalau sungkri. Ada kasih apa mereka dengan menderebeng. Ngode ni sini. Yun, bakal. Ni kena. Indra. Ngua ni mana? Ni mana? Bawa itu mana? Sakit lah. Woi, ngua kasih buka. Cuma zoka. I am in the box. Kasih bang itu napa? Gila tuh. Kamu ini saja tuh apa? Om dah mana? Fata-fati. Oh ini arah kan ya tas file itu. Bye bye. Madu thằng đấy. Bye bye. Mình nhiều đấy luôn. Oh. Nhiều đấy bro. Ini जाहाफारि जोब्बाय जोंहा नै खेरा हान्जानि मोसाखावरि सानै बिथांमोना दिनै बिदाय लाबाय बिथांमोननि जा जरजुरि बेयो जानो थांसिगोन फैगौ मार्चनि 9 तारिखै बे तारिखआव खेरा हान्जानि सासे मोसाखावरि बिथाङा जुलि जागोन बिथांखौ दिनै बिदाय होबाय दिनै जानाय लोंनायनि गेजेरजों लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय
सिगाङाव थांगोरा सिगाङाव ना खाथि सिगाङाव थांना हा थुपसिखौ नांगौबा आं हैगोन दे